जों फाइखा कालाडेपा साब्रुमनि मनु थानानि जे जुडिसियेल बिसिङाव अर थांनाय आसाम आताइनि दशमिनि सालदिफोरा इ नुखुंनि बादल त्रिपुरानो पुलिस अमित लांखा ब राबासके खग होयो केवनो जदि आमतिखले पुलिस एरेस्ट खालायखाय बिनि बिचार खालाय मानो बनो चालान खाय मानो बनो जेलो रहर मानो अब भाई पुलिस नि सामने केवल चैलेंज खाया किंतु 13 तारीख हर आसुक खाय बनो सातपित खालायखा बनो प्राय बुथारै आदामरा खायै माने 14 तारीखनि फुङाव नगर हरखा परिवारनि बरफ तिलाङै हस्पिटाल तिलांखा मनोनि हইতে शांतिर बाजार किंतु बासिरि मानलाया आमुति एक घटना अंखा अरनि जे ताबुंनि रुलिंग पार्टीनि बरकरक नेता रक फायै उल्टा केस मा खालाया कक्ता सादि अबरंनि बिरुद्धे आमति खायै कायसा बरक जिनि कुमाखा मिया जखन घटना अंखा आं पुलिसनि बखरक एडिजन साहरमानि उलव बा एक्शन नाखा खरक बा एरेस्ट अंखा पुलिस सम ताबुं नायो सुदु एरेस्ट अंखा सिमी बिनि सामुं पाइया बिनि जस्टिस अंगिया जाबुनि पनिशमेंट मावनाय प्रॉपर इन्वेस्टिगेशन मावनाय अबुन लगे लगे बिनि जे खरकथाम सराय बिसा बिहिक दङ बुफा दङ बरंनो सानानि बागैबो गभर्नमेन्ट एसाक्ट अबनो हायाखाय जों कक किसानाय एवं पारानि लुकुरब जत्तनो आं सानान नायो किसा खरां किसादि थानसांदि अब पार्टीनि कक प्रश्नया जों बाचिनानि प्रश्न हायाखाय जदि जों कक किसाया तिनि बादल त्रिपुरा बुथारजाखा खोना निनि बसा बुथारजांनाय त्रिपुरा जताबक आमुतिनो रायदा चलि दङ आमुतिनो त्रिपुरानि हाफां चलि दङ आबुनि बिरुद्धे कक किसानि नाम आबुनि बागै संग्रा फाइखा आबुं ब्रह्मबां सानाय जे जों जे अब बिचार माननातै बरगो बाहायखाय बासिनानि बागै सुजुग मानानो जों चेष्टा खायनाय